गुरुभाषा Vcdcनि मासिगिरि आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मोसाहारिखौ दुखुनांथावै गाग्लोबनायनि जाथाया सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि गुरुभाषा ओनसोलनि थागिबि आथिखालाव सोलिफु बिटिआर सरकारनि मासिगिरि आरो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर बिपुल मोसाहारिखौ गाग्लोबनायनि जाथाया सोराङाव फैदों। गाग्लोबनायनि जाथायखौ लानानै बिपुल मोसाहारिनि आंगो बिसि सानसुमै मोसाहारिया मेगनाव मोदै लानानै फिसाय बिपुल मोसाहारिनि न्याय नागिरनानै दुखुजों फोरमायनाय रावखौ नोंथाङा फारियै खोनासं। बिथां बिपुल मोसाहारिनि फाहामथायखौ बिथांनि आंगो बिसि सानसुमै मोसाहारिया दायो बङाइगावनि डक्टर बिकास आगरवालानि मिरुआव फाहामथाय होगासिनो दं। सारा बुंदों आरो मा कमप्रमाइज जानो हागोन ना हाया होननानै असि सारा बुंदों। ओमफ्राय आं होनबाय माने बै बुग्राफोरजों जेनेबा बिदि सोंदोंना सोङाखै माने बिदिथ' जेबो खोथा फैयाखै सार होननानै बुंदों आरो आङो। ओमफ्राय बुंबाय बिसोरो आबसुनिफ्राय मानसिफोर थांदोंमोन नामा बिदि रायज्लायनो जेनेबा बेफोरबायदि कमप्रमाइज जानायनि होननानै सोंदों। गुरुभाषा आबसुनिफ्राय सोंदों आरो सारा आंनाव मोजांनो जेनेबा कमप्रमाइज जानो गोसो दं नामा होननानै माने बे सिमां होननाय आबसुनियाबो फैदोंमोन माने कमप्रमाइज मोजाङैनो मोजां कमप्रमाइज जालायथोंसै हा बुग्राफोरजों खोमा आं बेखौ मोजां मिथिला जायखिया कमप्रमाइज मोजाङै मोजां कमप्रमाइज जाथोंसै एफआइआरफोर होफैबा दा लाखि होनदों बिदिसिम बुंदों आरो सारा बेसेबां सैथो आं मिथिया। ओमफ्राय आं होनदों सार आं एनिहाव आं कमप्रमाइज जानो हाया मानोना आंनि फिसायखौनो आंनि न'आव पार्सनेलि एटेम्प टु मार्डार एटाक खालामफैनाय आंनो आंनि मेगनजों क्रिस्टलजों गावनो नागिरनाय आंखौ नुनानैसो बिसोर खारदों। ओमफ्राय आङो बेखौ आं कमप्रमाइज जानो हाया सार अननानै आंनो रेजिस्टार नांगौ आं रेजिस्टार खालामनांगोन होननानै आं रिकुवेस्ट खालायदों सारखौ। ओमफ्राय आङो दे जागोन दे होननानै लाखिबाय सारा। ओमफ्राय बिनि उनाव आं दा खोनाबाय दा 3:30 जाबाय दा खबर मोनफिनदों दासिमबो रेजिस्टार खालायाखै अबेबा सोरबा मोनसे पार्टि फैदों बादा होफैदों होननाय खोनादों आरो असि सारखौ माने बेफोरबायदि माबा रेजिस्टार दाखाल आइसि ओमफ्राय गुरुभाषानि आइसि। ओमफ्राय आं सानदों आरो ना आंनि न'खरावनो आंनि फिसायखौ एफा गिदिर जाथाय खालामलांबाय आंहाबो प्रटेक्सन नांगौ दिनै बेखौ बिदि खालामदों गाबोनबो खालामैनि मा मानि दं आरो दिनै एफआइआर होबाय नाम मेनसन खालामजोब्बाय गाबोन आंनि सायाव आंनि फिसानि सायावबो खालामनायनि चान्सेस दङ। दा आंनि फिसाया सुगार गोनां फार्स्टलि बियो बयबो मिथिगौ बियो बेसेबां माने ट्रिटमेन्टनिफ्राय फैगोदान बेसे गोबाव ट्रिटमेन्टआव दंमोन देहाया गैखाया बेबायदि मानसिखौ बेबायदि खालामबाय प्लास बियो जोंनि गुरुभाषा एरियानिनो सासे चेयारमेन। ओमफ्राय बिनि सिगाङाव बिराद माने न'आव पार्सनेलि एटाक खालामफैनायखौ आं बिराद दुखु मोनदों माबा जुदि भुल दङबा रायज्लायनानै कमप्रमाइज खालायलायजागौमोन न'आव फैनानै बिदि एटाक खालामफैनायखौ आङो एक्सेप्ट खालामनो हायाखै। दा आंनो एनिहाव सरकारा मा खालामो आङो न्याय नांगौ। आं बेखौनो खावलायो आरो बिसोर बुंबावदोंनो माने हाइकमान्ड प्रमद सारानो थिनदों होनबावदोंनो बिसोरो बुनोखौ खिन्थु जों बेखौ एक्सेप्ट खालायाखै मानोना जोंनि मानगोनां प्रमद सारा मालाबाबो बेबायदि गोसोनि मानसि नङा। आङो बबेबा पार्टिखौ आं बखिनोबो साना मानोना बिसोरो आंखौ गावसिनि दायखौ बारग'नो थाखाय बुंदों ना मादों आं बेखौ मिथिया नाथाय सारा बिदिखौ बुंनाय नङा आंबो मिथिगौ। ओमफ्राय आं बेखौनो खावलायो सारनिसिम अननानै आंनो न्याय नांगौ आरो जायफोरा आंनि फिसायखौ इसेबां गिदिर जाथाय खालायलांबाय आंनि न'आव फैनानै बिसोरखौ एरेस्ट खालायनांगौ आरो बिनि गेजेराव माखासेया सार्भिस खालामग्रा बिसोरखौ सासपेन्ड खालामनांगौ आंनो बेखौ नांगौ आरो जेसेबांनाखि आंनि फिसायनि सायाव हामला खालामदों बिसोरखौ इमिडियेटलि एरेस्ट खालामनांगौ। आंनो मोनसे मोजां प्रटेक्सन नांगौ आंनो दा दिनै आंनि फिसायखौ खालामदों गाबोन आंनि फिसा दङ आंहा रावबो गैया न'खराव आं दङ आंनि फिसायनि हालोदाबो बहुद गाज्रि आंखौ सोर नायगोन आंहाबोथ' मोनसे गिनाय दंना न'आवनो थांनानै बिदि खालायनो हादोंबा गाबोन खालामबावैनि मा मानि दं बिसिनाव। दा आंनो सिकिउरिटि नांगौ आंनो मोजां प्रटेक्सन नांगौ। दा सरकारनिफ्राय आं सारनिसिम बेखौ खावलायो इमिडियेटलि आंनो दा प्रमद बर' सारनिसिम आं बे आंनि बाथ्राया सहैथों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। ओमफ्राय दा केसाथ' रेजिस्टार जायाखै होननानै आंनिसिम दा खबर फैदों। ओमफ्राय जुदि
आइसिस आरो दासिमबो जुदि एक्सन लामाराखैब्ला आङो मोनसे गोख्रों राहासिन लानाय जासिगोन दा 1 घन्टा आधा घन्टासोनि सोआवनो मानोना आङो एफा गिदिर जाथायनि सायाव रावबो बिसिया थानो हानाय नङा। बेखौथ' आङो सासे बिसि जानानै माने फुरा प्राउडलि फिल खालामो आंनि फिसाया मालाबाबो माने थगायनाय खोथा बुंफेरा बांसिनानो आं दिनैसिमाव मिथिनायाव माने बियो जेनेबा मोनसे भिडिअ हगारदोंमोन फार्स्टलि माने सासे चेयारमेनबो बियो गुरुबासानि बे हिसाबै बियो माने खामानिफोरखौ इकुवेल जाजानो लुगैयो मानसिफोरखौ दा बेहाय सोरबाया बांसिन खामानि मावदोंनो मावाखैनो बेफोरबायदिनि सायाव बिथाङा मोनदांनानै माखासे आपडेटखौ होबाय थादों आरो बै भिडिअनि थाखायनो बिसोरो दा नैबे पार्सनेल एटाक खालामफैनाय बायदि बुंदों आरो ओमफ्राय दा आं सानदों पलिटिकेलनि खोथाया दस्रामोन न'खराव फैनानै बिदि खालामनो नाङामोन माबा मोनसे जुदि बिफुला जुदि आपडेट होदोंबा भिडिअफोर खालायदोंबा बै सुबुराज मोनाबोथ' बिनि काउन्टार होफिननो हायोना बेबो मोनसे आरो बहुद सलिउसन दं रायलायलायनायनि गेजेरजों दा मानसिखौ फैनानै बेफोरबायदि न'खरावनो फैनानै बिनि गासिबो बिदा फंबाय बिदानि फिसा गावसिनि फेमिलि आरो सानै साथामसो मानसि सोदेरदों बिसोरो ओमफ्राय दा खोनानो मोननायाव बिसोरनो गासैबो फैसा होजोबनाय बिदि लिक जादों आरो आं नुवाखै खिन्थु लिक जाबाय खोथाया बिनि खुगा ओमफ्राय दा आङो बिसोरखौ गासैखौबो जायफ्रा आंनि फिसायखौ एफा गिदिर हालोद खालामबाय आंनि न'खरखौ बायस्रा होबाय थेर बेथेर खालामबाय एसेबां असान्थि खालामबाय ओमफ्राय आंनो दा नियाय नांगौ आंनो प्रटेक्सन नांगौ आरो जायफोर खालामदों बेखौ इमिडियेटलि एरेस्ट खालायनांगौ जायफोरना जब दङ सासपेन्ड खालामनांगौ बास आं बेखौनो लुगैयो आरो आं खुनु पार्टिखौ आङो बुङा